मैया दाख्लै मोनसे कमेन्ट होदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारा लोगोसे जोंहा मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म मेडामाबो मोनसे कमेन्ट होदों लोगोसे बिथांमोननि कमेन्टआव माबा मोनसे बाथ्रा हाबनानै दङ बेनिखायनो बिथांमोननि भिडिअखौ आंनि भिडिअनि गेजेरजों आं लाबोनाय जाबाय गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोट खालामदोंना खालामाखै बे बाथ्रायानो जाहैबाय मा जोंहा BTC नि फैबाय थानाय BTC इलेक्शना बांद्राय गोबाव गैखाला आपकामिं 2025 BTC इलेक्शना बांद्राय गोबाव गैया दा थिक बे समावनो जोंनि BTC आव जेसेबांखिनि ओनसोलारि पलिटिकल हानजाफोर दं बैफोर पलिटिकल हानजाफोरा गावबागावनि पलिटिकल पार्टिफोरखौ जों रायजो राजानि गेजेराव लोगोसे जोंनि माखासे रायजो राजाफोरखौ गावबागावनि पलिटिकल पार्टिनि स्वार्थबादिखौ लालायनानै होलायनानै बायदिसिना पलिटिकली दान्थे बिदिन्थि जालायबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ मन्त्री चन्दन ब्रह्म डाঙरियाक মই এটা মানে অনুৰোধ কৰিছো মই মানুহ পঠাই দিছো যে আপুনি আহক ঘূৰি আহক আগত যি হল আমি একেলগে থাকি পেলাই কাম কৰিম বুলি মই অনুৰোধ জনাইছো এতিয়া একো ৰেসপন্স আহা নাই এতিয়ালৈকে মততে মই আহাটো বিচাৰো আহাৰ সম্ভাৱনা আছে নে এতিয়া খোৱা না যায় মততে আহাটো আমি বিচাৰিছো আহিলে খুব ভাল হয় আমাৰে মানুহ হয় হাগ্ৰামা মহিলাৰীৰ লগত একেলগে থাকি পেলাই আন্দোলন কৰা মানুহ তেওঁলোকে ইউথ হিচাপে আন্দোলন কৰিছিল আমি ওভাৰগ্ৰাউণ্ডত থাকি পেলাই আন্দোলন কৰিছিলোঁ একেলগে আন্দোলন কৰা মানুহ এনেকৈ চেডেলি বিডেলি হোৱাটো ৰাইজে মানে বেয়া পায় ৰাইজে দুখ পায় ৰাইজে এতিয়াও কামনা কৰে যে সকলোৱে এক হৈ পেলাই কামটো কৰক চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আমাৰ দলত যোগদান কৰিছিলে আৰু প্ৰাৰ্থীৰ বিষয়টো সম্পূৰ্ণ দলৰ আৰু মিত্ৰজোঁটৰ কিছুমানৰ লগত অলপ লোকেল লেভেলত কনচালটেশ্যন কৰা হয় তেনেকৈ কৰি প্ৰাৰ্থীটো দিয়া হৈছে গতিকে তেখেতক আমি শ্ৰদ্ধা কৰোঁ আৰু নিশ্চয় তেখেতে ভাবি চিন্তি ভাল সিদ্ধান্ত ল'ব যিটো সিদ্ধান্তই বিটিআৰ অঞ্চলৰ কাৰণে ভাল হ'ব বা চিডি সমষ্টিৰ ৰাইজৰ কাৰণে ভাল হ'ব তেনেকৈ সিদ্ধান্তটোৱে তেখেতে ল'ব আৰু মই আশা কৰোঁ যে UPPL দলৰ লগত থাকি তেখেতে অনাগত দিনত কাম কৰিব बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया नाथाय माखासे ओरैबायदि सिनफोर आरो माखासे ओरैबायदि बाथ्राफोर जोङो दिनैनि समाव खोनानो मोन्दों बा जों नुनो मोन्दों जायफोर बाथ्राफोरानोखि सासे पलिटिकल लिडारनि खुगानिफ्राय ओंखारथावनामोन आरो जायफोर नुथायफोरानोखि सासे पलिटिकल लिडारनि आखुआव जोङो नुनो मोनामोन बैफोर माखासे नुथावनाङै खोनासंथावनाङै बाथ्राफोरखौ जों दिनैनि बे स्टेजाव जों नुनो मोन्दों बा जों खोनानो मोन्दों दा बे बिथिंनि बेलायाव मोनसे बाथ्रा बुंगोन आङो जे जायखिजाया पलिटिकल लिडारा गावसोरनि पलिटिकल मुलाम्फानि थाखाय पलिटिकलनि बेन्दोंनि सिङाव थानानै बेसे हागौ डिबेट खालामलायबाय था बेवहाय जोंहा जेबो अबजेक्शन गैया नाथाय बे पलिटिकल डिबेट खालामलायबाय थानाय समावनो पलिटिकली माखासे रुल्सफोरखौ पलिटिकली माखासे खानानै दोननाय बेन्दोंफोरखौ जुदि क्रस खालामनानै लिमिटखौ जुदि क्रस खालामनानै सोरनिबा जुदि पार्सनेल लाइफखौ लानानै जुदि डिबेट खालामलायबाय थायोब्ला बे बाथ्रायासो मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्रा जानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन दा समाव जेसेबांखिनि ससियेल मिडिया साइडआव बर'नि निउज मिडिया पर्टेलफोर दंना गासैबो वान साइड गोजा बबेबा नङा बबेबा मोनसे पलिटिकल पार्टिजों इनभल्व जाजोबनाय गोजा आरो लोगोसे बैफोर निउज मिडिया पर्टेलफोरा बै पलिटिकल पार्टिनिनो खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो वान साइड बियो बैजों जुदि खारफाबाय थालाङोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जायफोर खामानिफोरखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो एक्शन लानो हायो फैबाय थानाय समाव जों माखासे खामानिफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जोङो जोंनि हारिनि गेजेराव फोस्रावनाय माखासे जायफोर फोस्रावनायनि गेजेरजोंनो जोंनि माखासे हारिनि गेजेराव सिस्टेमफोरखौ जोङो मोजां खालामलांनो हायो बैफोर माखासे इम्पोर्टेन्ट खामानिफोरा थारमाने थालांजोबगोन आरोना थारैनो जुदि बबेबा मोनसे स्टेजाव जोंनि हारिनि प्रब्लेमफोरा जुदि जमा जाहैजोबोबा अब्ला जोंनि हारिनि जेसेबांखिनि सुबुंफोर दंना जों गावजों गाव मोखां नायलायलायबाय थानायनि अनगा जेबो मावनो हानाय नङा बे बाथ्राया किन्तु सैथो गोजाननि बाथ्रा आं फंसे बाथ्रा बुंबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जायखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों बे मानसिया अलरेडि मोनसे बर'नि निउज चेनेलनि बिगोमा आरो बे निउज चेनेलनि बिगोमाया गुबुन सासे हिन्जाव मानसिजों माने सोमोन्दो दं आन्दोआरि माखासे सोमोन्दो लाखिनाय बायदिसिना भाइरेल खालामलायनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे बे निउज चेनेलनि बिगोमायाबो अलरेडि हाबा जाखानाय गथ' गथाय दंखायो आरो जाय हिन्जावजों बिहा आन्दोआरि सोमोन्दो लाखिदों
बेहाबो माने बिसि फिसाय गथ' गथाय दंखायो आरो लोगोसे बे निउस चेनेलनि बिगोमाया बै हिनजावजों जायजोंनिखि आन्दोआरि सोमोन्दो लाखिदों बिजों थारमाने बायदिसिना माने माखासे रेकर्डफोरखौ जों दिनैनि समाव जों खोनानो मोन्दों। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो ना बे बाथ्रानि आन्दोआवबो माबा मोनसे पलिटिकेलि इनभल्भ थानो हागौ नामा बेनि सायावसो जों दिनैनि समाव जों साननो गोनां जानानै फैबाय। जायखिजाया जोंनि गेजेराव माबा मोनसे जुदि जों भाइरेल जानायखौ जों नुयोब्ला थाबैनो जों जुदि बेनि भाइरेलखौ जों केपचार खालामनानै गावबा गावनि इउटुब चेनेलाव जों जुदि दामना होयोब्ला जों जुदि बिसोरनि गुदि बिजौ जुदि जों बिजिरनानै जुदि बुजि मोनालासिनो जों जुदि भिडिअफोरखौ जों जुदि शेयार खालामना होयोब्ला बेनि गोरोन्थिया सोरनि जोंनिसो जागोन। बेखायनो जों बेवहाय सानग्रोनो गोनां गोबां बाथ्रा दं। सासे निउस मिडिया पर्टेलनि बिगोमा जालायनानै गावनि बिसि फिसाय थाखानानै गुबुननि बिसिजों माबोरैहाय आन्दोआरि सोमोन्दो लाखिदों जुदि बे बाथ्राया जुदि सैथोमारब्ला अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन माबायदि केरेक्टारनि माबायदि आखुनि मानसि जागोन। आरो माखासे ओरैबायदि मानसि दं जायफोर मानसिफोरनि आखुआ जेब्ला रां रुफा पकेटाव एभेलेबेल जायोना बिसोरनि आखुआ चेन्ज जालाङो आरोना। आरो दिनैनि समाव जों बयबो मिथिगौ बुङो खुगाजों खुगा आरो बे बाथ्राया 100% नङाब्लाबो 50% बा 80% 60%खौ आं दिनै समाव बुंनो हागोन जे थाखाजों बायजाग्रा गोबां मानसि दं जोंनि हारिनि गेजेराव। जेरावनोखि जायफोर मानसिया थाखा रां रुफा मोनबानो गावनि सोलेरखौबो बिसोरो गथायनो गिया बिसोरो मिथिगौ बे बाथ्राया खिन्थु सैथो। जोंनि समाजखौ जुदि गुबुंले खालामनो नाजानाय गावनि सान्थौनि गेजेरजों गावनि पलिटिकेल केरियारनि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव जुदि माबा मोनसे गाज्रि बिहोमा गालांनो नागिरग्रा सोरबा जुदि पलिटिकेल लिडार दंबा बे पलिटिकेल लिडारा दिनैनिफ्रायनो सांग्रां जानाया मोजांखा। आंबो गुरैयै खावलायहरखाबाय नङाब्ला फैबाय थानाय समाव जोबोद गाज्रि जागोन आरोना। बेवहाय खुनु माने एक्सकिउस गैया आरो निमाहा होनाय नङा। बारम्बार बुंखादों बे बाथ्राखौ इम्पर्टेन्टला पलिटिकेल लिडारफोरा रायजो राजानि भट मोननानै रायजो राजानि सापर्ट मोननानै बबेबा मोनसे समाव लिडार जाग्रोजेननो हायो आरो बे पलिटिकेल लिडारानो बबेबा मोनसे समाव अहा रायजो राजानि सापर्ट मोननानै अहा गावबा गावनि धोन दौलतखौ आरजिनानै लानो हायो। नाथाय बै पलिटिकेल लिडारानो माबेबा मोनसे समाव गावनि क्रेडिटखौ बांसिननिफ्राय बांसिन खालामनो लुबैनानै मा खालामो बास्लायो बिसोरो गावनि पार्टिनिफ्राय गुबुन मोनसे पार्टियाव बिथांमोना बास्लायो। सासे पलिटिकेल लिडारा गावनि गोसो बायदि बेनिफ्राय बेवहाय बास्लायलाङो। बै लिडारखौ सापर्ट खालामनानै देरहासार होहरग्रा लोगोसे बै लिडारखौ मोजां मोनग्रा गोबां रायजो राजाफोर थायो। लोगोसे बैफोर रायजो राजाफोरा माने दुखु मोनो आरोना गोसो सिङाव साला जों जाय लिडारखौ साला एसेबां खस्थ' जोंनि बेसेन गोसा भटखौ थुनानै जों लिडार खालामहरदों बैफोर लिडारा साला जोंनि सापर्ट मोननानै गावसोरनि गोसो बायदि बिमा बिफानि गालांखानाय धोन सम्पति बायदि बिथांमोना ओजोंनिफ्राय ओजों माने बान्दर बायदि दालाय बास्लाय माबा खालामबाय थादों ना होमबा बेफोरबायदि माखासे बाथ्रा फैयो। बे लिडारखौ मालाबाबो रेसपन्स होनाङा। नोंनि न'आव थांबाबो नोंनि गामियाव थांबाबो नोंनि एरियायाव थांनानै लेक्सार गाहैबाबो बे लिडारखौ मालाबाबो रेसपन्स होनाङा। नोंथांमोना फार्स्ट केरेक्टारखौ बेवहायनो हमदांनानै लानो नाजाखादों नलेब्ला फैबाय थानाय समाव आरो जों रायजो राजाखौ बांसिननिफ्राय बांसिन बुरबक बाहायनानै बिथांमोना गावबा गावनि लाइफ केरियारखौ बिथांमोना गोजोंनिफ्राय गोजों खालामलांबाय थागोन। बेखायनो सोरनिबा पलिटिकेल लिडारनि गोदै लेक्साराव मालाबाबो दा गोजोम। पलिटिकेल लिडारनि महर मोनफुंहोनो हानाय गोहोआ जों रायजो राजाफोरनि आखायावसो दङ। बेखायनो सोरबा पलिटिकेल लिडारा माबा मोनसे गोनांथि जायोब्ला बा जोंनि रायजो राजानि माबा मोनसे गोनांथि दंबा बे पलिटिकेल लिडारा खोनासंगोना खोनासङा बे बाथ्राखौसो नोजोर होनानै नायग्रो। आरो जाय पलिटिकेल लिडारा जों रायजो राजानि बाथ्राखौ जों रायजो राजानि थासारिखौ मोजाङै बुजियो लोगोसे रायजो राजानि प्रब्लेमनि समाव जोंजों हेफाजाब होफैनानै बाथ्रा बुंफैयो बैफोरबायदि लिडारखौसो फैबाय थानाय समाव जों सापर्ट खालामनांगौ। जाय लिडारनि दैदेननायावनोखि जोंहा रायजो राजाफोरा बा जोंनि हारिनि गासै सुबुंफोरा एसेब्लाबो आसुगुर गावगासिबाबो गोजोन लामायाव जों फैनो हायो गोजोन लामायाव जों थानो हायो बेबायदि लिडारनि पलिटिकेल पार्टिखौसो जोङो गासै बर' फिसाफ्रा गासै रायजो राजाफ्रा जों स्पेसियेलि टारगेट लानानै देरहासार होहरनांगौ बे बाराव। नंगौना रायजो राजा नोंथांमोन? खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमा।